सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखाबाय भिडिअनि जोहै रांखौ नोंथाङा आसाम केबिनेटनि मते डिसिसन मते नोंथाङा एप्रिल मान्थआव मोननो थांगासिनो दं 10,000 फार्स्ट इनस्टलमेन्ट। बे 10,000 रां हाबनायनि सिगां नोंथाङा किन्तु मोननैसो गोनां खामानिखौ मावनानै लाथारनांगोन। नैबेयाव नोंथाङा मोनसे आपडेट नुनो मोनदों अलरेडि गोबां नैबेयाव बेनिफिसारि नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोननाय बेनिफिसारिफोरा अलरेडि गोबां मानसिफोरानो रिजेक्ट जादों। नोंथांमोना नैबेयाव बेनि रिजेक्टनि लिस्टखौ नुनो मोनदों खैजोन मानसिया एप्रुभ जादों बेसेबां रिजेक्ट जादों आरो नोंथांमोननो आपडेटखौ होनि। बेनि गेजेरावबो आरो गोबां मानसिफोरा रिजेक्ट जानो थांगासिनो दं। नोंथांमोना नुनो मोनदों अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ बाजेट खालामदों 2,000 कौटि। बे 2,000 कौटि रांखौ बाजेट खालामदों आरो एप्रिल मान्थआव रांखौ हरगोन होननानै बुंदों। नैबेयाव मोनसे डेटा ओंखारनानै फैदों टटेल अल आसामाव 36,50,378 बेखिनि मानसिया महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों फर्म जमा होदोंमोन। बेनि गेजेरावनो अलरेडि नैबेयाव 4,29,523 बेखिनि मानसिया रिजेक्ट जाबाय। नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेशना बेयाव रिजेक्ट जादों। टटेल दा नैबे 32,20,855 बेखिनि मानसिया दा बेयाव एप्रुभ जानानै दं। नाथाय बेनि गेजेरावबो गोबां मानसिया रिजेक्ट जानो हागौ मोननैसो जुदि नोंथाङा खामानिखौ टाइम थानायावनो जुदि मावाब्ला। बेनो जाहैबाय आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट खोथाहोबाय थाखादों बेनो जाहैबाय आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक आरो जुदि नोंथाङा बहाबाफोर जुदि नोंथाङा लन लानानै दोनदोंब्ला नोंथाङा लन डिफल्टार जानानै दंब्ला नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा। नोंथांमोननो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय जुदि नोंथाङा गोदानै सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन जादों नोंथाङा गोदानै नाम सोसनदों नोंथाङा चेक खालामनांगोन महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदोंब्ला नोंथांनि SHG केटेगरि अनलाइन डेटायाव नोंथांनि नामा हाबथारनांगोन। नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो गोबां आइजोफोरा कमेन्ट खालामबाय थादों। जुदि नोंथाङा गोदानै मेम्बार एड खालामदों सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों नोंथांनि ग्रुपआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नोंथाङा बेखौ अनलाइन नोंथाङा चेक खालामनो नांगोन। आरो जुदि फैयाखै नोंथाङा बोरै अनलाइन डेटायाव नोंथांनि मुंखौ सोनो हागोन बेनिबो नोंथांमोननो गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव होगोन। नोंथाङा गावबागावनि मबाइलावनो बोरै नोंथाङा गावबागावनि मुंखौ चेक खालामनो बेयो इम्पर्टेन्ट। मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव रां मोननो थाखाय नोंथांनि नामा अनलाइन डेटायाव थाथारनांगोन। दानिया जोङो बेखौ बोरै चेक खालामनानै गावबागावनि नोंथांनि मेम्बारनि नामखौ नोंथाङा चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। नोंथाङा गावबागावनि SHG केटेगरि वाइसआव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि डिटेल्सआव गावबागावनि मुंखौ चेक खालामनो थाखाय जुदि बेयाव मेम्बार गोदान सोसनदों सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होनानै दोनखादों। नोंथाङा गुगोलाव SHG केटेगरि नोंथाङा बेखौ सार्च खालामबाबो नैबे पेजाव फैनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन। गिबियावनो नोंथाङा गावबागावनि स्टेटखौ बेबायदि सिलेक्ट खालामनो नांगोन। स्टेटखौ सिलेक्ट खालामनानै दानिया नोंथाङा गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनानै बेयाव दानिया नोंथाङा गावबागावनि नोंथांनि ब्लकखौ डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ क्लिक खालामनांगोन। बेबायदि आङो बेयाव मोनसे ब्लकखौ क्लिक खालामदों। दानिया नैबेयाव PCDC बेखौ ग्राम पन्सायत बुङो। दानिया गावबागावनि PCDC आव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। बेबायदि PCDC आव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भिलेजनि नामाव क्लिक खालामनांगोन। भिलेजनि नामाव क्लिक खालामनानै नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथांनि मेम्बारनि नाम नुगोन। नैबेयाव फादार हासबेन्डनि नाम नुनो मोनगोन। नैबेयाव डिजिगनेसनखौ नुनो मोनगोन। नैबेयाव ससियेल केटेगरि डिसेबिलिटि रिलिजियन जेन्डार बेंक एकाउन्ट नोंथाङा बेबायदि डिटेल्सखौ अनलाइन चेक खालामनानै
नायथारनांगोन। गोदानै जुदि नोंथाङा मेम्बार एड खालामदोंबा नैबेयाव मेम्बारनि नामखौ नुगोन आरो नोंथाङा नैबेयाव डिजिगनेसनाव गोदान मेम्बार सोदों आरो प्रेसिडेन्ट नैबेयाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोलायदों बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांनि नैबेयाव कास्ट ससियेल केटेगरिखौ नुनो मोनगोन, डिसेबिलिटिखौ नुनो मोनगोन आरो मेन प्रब्लेमानो जाहैबाय नैबेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों बेंक एकाउन्ट। बेंक एकाउन्टआव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों एभेलेबल, बेबायदि एभेलेबल खोथैदोंबा बियो थिगैनो दं, नाथाय नैबेयाव NA खोथैदों, अनलाइन डिटेल्सआव NA खोथैदों। मानो होनोब्ला बे सासे नैबे बेनिफिसारिनिया बेंक एकाउन्टआ बेयाव NA खोथैदों, मानो होनोब्ला बेंक एकाउन्टआ एड जायाखै अनलाइन डिटेल्सआव, बेयो प्रब्लेम जानो हागौ रां सोनायाव। बेनिखायनो नोंथांमोना जुदि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों, रां सोनायनि सिगांनो बेफोरबायदि डिटेल्सखौ नोंथाङा चेक खालामनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदि फिसा फिसा जाहोननि थाखायनो रां मोननायाव प्रब्लेमाव गोलैनो हागौ। नोंथांमोना थाबैनो जुदि बेफोरबायदि प्रब्लेम नैबेयाव जादों, बेंक एकाउन्टआ बेबायदि NA खोथैदों, नोंथांमोना थाबैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि VO बिथांमोनजों जगाजग खालामनानै थिग खालामनानै लाबानो जाबाय। बे भिडिअखौ लाबनायनि जाहोनानो जाहैबाय जाहाथे गासैबो आइजोफोरा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनो, जेबो प्रब्लेमाव जेंनायाव भुगियाजासे। बेनिखायनो आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबगासिनो दङ। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।